norong no sumung obose norong no kamini mungtamo matai parana ka tini asik bisini ya gulo sini o amsani no sini Robindra Deborma sar tei ngo minister Brishoketu Deborma sar phaye norok ba dadak sidak phai kok sabai ge je norong no kami ni lama rina henei norok bahai ma tongkha tini je borok bahai ke nong buskang Hatutong nong kata lama hamna ni tuimana ni belai ke tong thuma mangkha belai ke hamjaka o lama jaba situ ne seng khao chongkha na hne ne khao chongkha seng যখন সারং ফাইকা जों खाथदों मा दंखा हाबा हामजाखा जों तब दंखा ओमफ्राय नरक अरक माने कामि खामानि बोसोक बालुखा लाना थाबो संसि थुइ आमाल सं थामायका ताबो आनि आमा सं आमाल थांका बकरा जक सं ताबो सिना आमाल सम सं दंखा तब से लामा सायाखो आ जरा रगो बो हाइनो बरक हाइनो मिनिस्टार नेता मन्त्रि कत कत तंबाय सिना आमसायो बरक तांगे नाइकल फाया नरक न सेरो सामाने न 이거 체르멘 동노 사가이고 사와노 어바 하게 막노 비시 탕어 비시 파요 떠보사야 아기로 가서 살은 간으로 깨보 농라 하이 깨보 미니스터라고 바해로 난나이 되게 아기로 미니스터라 또 가샤 파게 그 서비스 그때 정말 하게 땅 파야 하나니 하게 बनो तिनी बो फाइनै त ग बनो कगरि कलां खाना बोले सरामदास सिनाय रिनानि हनै 이 고르치니 벨타워 신데 거टमा 하게 तागै जत दिगिम तैमाना जाखाय देना हनै सुना साइकलांगो इंग हतेका तांग बंखा रिलिया आरासिम कायकलां हाका सुनो इंग तै जाला खायप्रो बो माना खायका तै जाला खाना रंग आसक बाय तै जाला खादि म अ जागा से फिल्टा तागै कत खायो तै जमा खायो जत बरं तैमाना जाखासे खाना क हनि साका इंगा पारा जरा न सासाम तै जालो खायो ताका तांग बंगै फाइलिया तै फाइलिया तना ग ताबोकले नं कामियो सुदु लामा सिमिया ताम रिना हेनै कगरि कलांखा सारजों त सावो लामा बरिनाय उसुकु लिनाय हनै ताइ दै बरिनाय हनै साइकलांगो बरक सामुंले बहर सिमि रमनानि कगंखा सामुंले बहो अंको अंनो साइलिया बाय खाना छने रंसे खाना छने हनै सामाले खानावो सारजों न ग नंग कामियोले बेबागै बोसोक को तंगनु खुंतंग माने कोइता लुखुं परिबार खा बस थां बाय सुराव नong बाइस्ट्रक नंगै आसो गन नरक सिमि दा ताम नै तै बर रख बें थांबाय के साइने गता बादो दर अंको बादन दिन बला गनरक तिनी बेलेखे तंथल गायजाक माने नंनि कामियो लामा रक रिफाइना निं खाहनै ना अब न खनावै बलाय तंथकटा खाबो को तंमा हायखा अब त साइमेया जेबो सामा खनामा बायता सावै जोंबो खातं थांखा जों दिनै दैसा मंग्रै बिसिनि बिसिं खालायजाक दिनै दै मोदाय गामियाव फायसफायजाक कारन जों इलेक्शननि सिगां दै मोदायाव फाया हिनबानो जों आगिनो साइमानाव दै मोदायनि लुखराव अनेक खस्थ दंलायो लामा दै ते कारेन्ट रकनि प्रब्लेम आउनि बागै जों दिनै SDM सिनि महनपुर सिनि हेजामारा बिडिअ ते सिनि PWD नि SDU ते दुइनि SDU RD नि एक्जिक्युटिभ SDU बरकनो तुइते कारेन्ट डिपार्टमेन्ट नि स्टाफ रकनो तुइ बंनि पाराव फाइका लामा बेलायखिनो माने हामिया जेहेतु जगा वातै वावि बाव गोबांमा हाखर रकनो तंबाय खालामाव बलं हक जागिया गाउन बागै जों जागा भिडिअ संबाय अमनो डिसिजन खाइलेका जे खोनानै सिमि बं पारानि बरक रक बिसिंतिनो रेगानि जे सामुं मेन्डेज बाय आपातत बलं हग्रानाय ते तल्लाव जों आगियो कायसा RCC फुट ब्रिज खायजाक दङ आ जागा एप्रोच हारौ रिजागिया आबो जों इमिडिएटली न हारौ रिनाय ते अ पाराव पार्मानेन्टली चिनि गारि हाबमानाय जाखै जों जे सिगाङाव RIDF रहरजाक चिनि DPR खायै RD हयते आबनबो जों दाक्तिखाय खालायनायनि बागै जों गभर्नमेन्ट बाय कक सालायनाय जों गभर्नमेन्ट तो दङ थिं न हाइफानो जों RD डिपार्टमेन्ट रक्सिन जागो गरिबा जों काहामकै सामुं खाथियो ngui दंखो हयनि बागै जों लुखरकनो कयनाय अ आमसायनि लुखरकनो जाते जोंनो उराम फलक खायै बंनि दैनि समस्या लामानि समस्यानो जोंनो मुइतु खालाय रिथुं जोंथ' चिनि चेयारमेन रंनि याक्ति जों खबर नाहरैनो दङ गाय जों नुबैबो दङ गाय जों बर'नि जे प्रब्लेम आबो दै खोना अथवा सनिनि बिसिङाव दैबो आगि कायजाक दं माने आबो हयतो स्टार्टाराव खामलिया गाय दाक्ते कायसा कायनानि बागै जों SDU साहेबनो साका बबो तिनि अर आसुगैनो सेंसन खालायै फायनाय कयदिनि बिसिङाव आसामु रमजागनाय सर लामा माने कामि हिंकेला कताल खामा दें खाता मके आं 10 गरे रगो हंकेला ताबुक फाना माने इ छलिं पिछलिं आगिन सिबिन नगै मान फेबा अबंके ताबुक कामि कताल खामा दें खाता ngai ताक फान कामियो लामा करिखो ओ कामि कताल खामाया ओ कामि बो जामनो हाइफानो जों
চাইতগৈ दङ ओ जागायाव ब सिस्टेम जों सामुखायना आबो पुइला जों ओ जागा आरसीसी फुट ब्रिज माने किन्तु ओ जागानि जे सिस्टेम जेटा चिनि सिमनाव ताबु जत्तनि सोलाय प्रब्लेम का ओ तुइमताय चिनि बासाइबारि ते यांग दङ चिनि दशपारा खेंग्रा ओ तीनटा गामिनो सबसे दुर्गम है केबा बिसिंनि नि जों साइमानो ओ बेतलाय हाथायबो कुसुक जागाव ओंखाय ओ जागाराखौ नि बागै जों PMGSY नि लामारावबो सिगाङाव प्रपोजल हजाक सेन्ट्रेल गभर्नमेन्ट नि थानि फिया सेन्ट्रेल गभर्नमेन्ट सक बनि लोकेशन जिउ टेकिं खायनाय माने बर पसिबल ओंजायान बागै सेंसन नङा हायपनो जों ताबु जे कुनु प्रकारे बनि ओ पाराव फाइमानानि थांमानानि असुबिदा खायनायनि बागै जोंनि बरम गोनां इएमबाय जों जायतुलायनाय जत सामुंले माने नरक तिनि फाइना फाइका खाना अबहाय माने खानानि बिसिङाव तांजांनाय अबहाय नंनाब्ला ना सामुं खानानि बिसिं तांजानाय बोलते लामानि तो खानानि बिसिं तांजांनाय निको गया तब जों रेगानि मेन्डेज बाय आपातत चिनि पारानि लुकुराव जाते हिमानानि आबेबस्था जों खालाय दङ कारण ओ जागायाव चिनि अंगनवाड़ी सेन्टारबो दङ बिया फाइनाय गुबुन जागानि फाइ अर बरक पराफोर फैयो बरकबो फाइनानि थानानि बेलाय कस्त ओके बरक बाजाराव थानारावबो कस्त आबनि बागै आपातत जों जे मानसा चिनि रेगानि मेन्डेज बायनो आपातत खालायग्रानाय चिनि DPR जेरो हजाक आबनो जों कारिनानि बागै जों जायतलायनाय हामबाय